हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोना गोदान आपडेट लाना फैदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरो बे जाबाय इउजि लेभेलाव जायफोर फरायगासिनो दङ नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव दा बे गोदान अफिसियेल नटिफिकेसन सफैदों 7 मेनि नोंथांमोना आपडेटखौ नायनो हागोन दा बेनिखायनो जों थांनायसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना जेब्ला फैगोन बेबायदि इन्टारफेस मोनगोन दा बेवहाय फैनानै नोंथांमोना आपडेटखौ नायनांगोन 7 मेआव दा बेहाय नटिस ओंखारदों सार्कुलार ओंखारदों आरो नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनांगोन दा बे सार्कुलार फर अनलाइन क्लास अफ इउजि इन कलेज एफिलिएटेड टु बिअ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामदो दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो जों अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हागोन बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेवहाय नोंथांमोननि माने सिटुएसनखौ नायनानै सिगाङाव जे माने नोंथांमोनखौहाय क्लास लाफिनो होनदोंमोन आरोना अफलाइन दा बेखौ चेन्ज खालामबाय होनना बुंदों नोंथांमोननि क्लासआ अनलाइन जाफिनसिगोन चेन्ज टु अनलाइन मड लोगोफोर नोंथांमोननि अफलाइन क्लासखौ चेन्ज खालामनानै अनलाइन मड खालामबाय आरो बे क्लासआ जागोन 10 मेनिफ्राय जागोन नोंथांमोना 10 मेनिफ्राय अनलाइन क्लास लानो हाफिनसिगोन जायफोर नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव फरायगासिनो दङ इउजिआव नोंथांमोननि माने क्लासआ नोंथांमोना अनलाइन जाफिनसिगोन आरो अफलाइन जानाय नंला सिगाङाव अफलाइन जानो नागिरदोंमोन नाथाय अनलाइन दायो खालामफिनबाय चेन्ज खालामबाय दा बेनोसै लोगोफोरा दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जायफोर इउजि नोंथांमोना फरायगासिनो दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव नोंथांमोननि क्लासआ अनलाइन जासिगोन अफलाइन जानाय नंला चेन्ज खालामबाय दा बेनिनो सार्कुलार फैदों नोंथांमोना नायनो हाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर बेनोसै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरो एग्जामा माब्ला जागोन बिनि जेबो नटिफिकेसन गैथ'वा जेब्ला मोनगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होफिनगोन